बनजार सावनानै होसिख्रावदों निउस मिडियायाव राव दान्थे बिदान्थे जालायदों दा बै खोथाफोरा गोबां साननो गोनां जोंनि थाखाय दिनै बिथांमोनहा कौटि कौटि जनसंख्या थानाय बेसेबांबा गिदिर मोनसे हारि दिनै जाय हारिया आसामखौ सालायलांनाय आसामनि सीएम जालांनाय आसामनि मिनिस्टार बिडिअ डिसि मेरला दङ दा बैफोरबायदि जाथिया 6टा जनगोष्ठीया जुदि जोंनि थाखानाय ट्राइबेलाव जुदि आरो ट्राइबेल महरै बिथांमोनखौ होबावोब्ला जों थाखानाय ट्राइबेला गोबां खहा जागोन जोंनि फरायसाफोरा एडमिशननि थाखाय रिजार्वेशन मोननाय साख्रिनि थाखाय मिनिमाम रिजार्वेशन मोननाय बबेबा मोनसे इनस्टिट्यूशनाव जोङो रिजार्वेशन मोननाय बै रिजार्वेशनखौ बिथांमोना लोब लोब साग्लोबनानै लागोन आरो बेहाय जों थाखानाय ट्राइबेलफ्रा मैद्रु जागोन दा बेनिखायनो बै जोङो 6 जनगोष्ठीनि बिरुद्धै माने हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पष्ट खोथा जे जोङो बिथांमोनखौ ट्राइबेल होनायाव जों माब्लाबाबो सापर्ट गैया आरो आसाम सरकारनो जोङो बेखौनो स्पष्ट बुंदों जे जोङो 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल होनायाव माब्लाबाबो गनाया बे खोथाखौ जों आसाम सरकारनो डिमान्ड होदों आरो बेबायदिनो जोंनि बर'नि जेसेबां आफादफोर दङ बयबो ज' जोङो हाबाफारिफ्राव ओंखारलायनानै बिथांमोनखौ ट्राइबेल जानांगौनि थाखाय हेंथा होनानै जों बयबो खामानि मावदों आरो उननि समाव दा बिथांमोनखौ जों होबथानांगौनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आं बे खोथाखौ रायजो बिथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायबाय नङाब्ला बिथांमोना जुदि ट्राइबेल जुदि ब्राबायनो आसाम सरकारा होमारोबा जोंनि अस्तित्व जोंनि गाननाय जोमनाय जोंनि राव थुनलाइ गासिबो जेबो जिनिसानो जोंनि आखायाव थानाय नङा माने बिसोर गासैबो लाजोबगोन दा दिनै बिथांमोना ट्राइबेल नङाबाबो जोंनि ट्राइबेल फरायसाफोरनिफ्राय बांसिन मेरिट गोरों स्टुडेन्टफोर दङ आरो दिनै जोंनि ट्राइबेलनि इयुथफ्रा ट्राइबेलनि लाइमोनफ्रा जाय साख्रिफोरखौ मेरिट बेसिस माने रिजार्वेशन खथायावसो मोनो किन्तु बिसोरो बेनिफ्राय बांसिन नाम्बार लानानै इन्टारभिउफ्राव बै मोजां साख्रिफोरखौ बिथांमोना आवग्रिनानै लानो हायो दा बेनिखायनो बिथांमोना ट्राइबेल जाफैयोब्ला आरो बेनिफ्राय बांसिन बै जायगाफोरखौ आवग्रिजोबनानै लानो हागोन दा बेखौ बिथांमोना नोजोर होबाय थादों दा बेनिखायनो आं लाइमोन बिथांमोनखौबो खावलायनो लुबैदों दिनै फरायसा बिथांमोन दङ जोंनि गार्जेन बिथांमोन दङ बिथांमोनखौबो खावलायनो लुबैदों जिहेतु जोंनि फरायसाफ्रा नैबेखौ चेलेन्ज लानांसिगोन जे जोङो ट्राइबेलनि जि खथा रिजार्वेशन